하부고라 쟁칸가 승부마 쟁카 하부고라 쟁칸가 승부마 파키야 링파네리가 포는 지냐 부부가라 시링동 하고 승마 파겠다 아이 그래서 저격 생나이 저거 하루가냐 kirtan bungnai khai nai ta महाराज बरु फाइनेरा महाराज तो फाइने फाइने जय गो छाउले जाता से बा फाइके जय हर चेंग नai ta और तब तब फाइजा नाइते और ता पूजा बालिंग nai ta किचा पूजा बरनाय ओ पूजा तामुनि मुङै पूजा नाय अब महादेव nai महादेव मुङै ब्रह्मा महादेव अब निगै फाइने ta बोसोर जरासो पूजा तंनायसा अब पूजा अब महाराज मुथनाय मुथाया संसामिया महाराज যখন কংসাক আছে ब तंगsak सिमा दं ना उसाय नया खाने साय नया खान मा दं नाय ओ जाय कुन पर सा दंला बारं नाय जा पसात तो बारनाय फन नायगेना तमाम तिजन खायजोंना सायमे गता न खबिया आदार मायखौ न खबिया नों खा जों बत्रनि मेन मुं एदिसि आनि बुंखौ सुखु देब ब्रह्मा तब जागा जागानि सादुरक फाइमादा दं सादुरक फाजोंनाय न जागारे फाइजा जत जागानि फायनायनि उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम फायनाय जा